माहारिनि जै खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि कमेडि दामालाव बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ बानायनायाव इन्टारेस्टिं भिडिअ होननानै हमना लानांगोन रायजो राजा नोंथांमोन मानो होनबा समजों लोगोसे खारफानांगौ जानानै फैदों स' जिमानखि लकडाउनानो जाया मानो जों मावनांगौ हाबाफारिखौ मावखानांगोन स' नङाबा जों माबोरैथो थांनानै थालायखो थिग दिनै बेबायदि नोंथांमोननि सिगाङाव ससे भिडिअ खालामनाय जादों स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो भिडिअखौ नायलांनानै इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव स' बिदिबा खोनासंदो दिनै आङो दुब्लि बारियाव बेरायनो फैदों मानो बेरायनो फैदों रायजो राजा नोंथांमोन मानसिफोरनि गोबां बाथ्रा बुङो गोबां बाथ्रा खोनाबाय गोबां बाथ्रा खोनानानैबो थांबाय स' नोंगौ जि बाथ्रा खोनादों जिखिनि बाथ्रा मोनथिदों नोंथांमोननि खोमायाव आरो रायजो राजा नोंथांमोना जिखिनि नुदों खोनागासिनो बे नंगौ स' थेवबो बिनि गेजेरजोंनो आं दिनै दुब्लि बारियाव खोथिया फोनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै इन्टारेस्टिं भिडिअखौ देखायलांनो आखायाव लादों स' दैज्लां दिन बेरायनांगौबो जानांगौबो खिनांगौबो मावनांगौबो दांनांगौबो स' ओइनै आंनि लोगोआ फैगासिनो खोथिया फोनो माला सफैगोन बियो ओइ फैद' फंबाय ओइ खोथिया फोहैनोसै द' सोर सोरनाव फोगोन दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै मिथिखाबाय जानो हागौ दान्दिसे सम थानानै जों खोथियाखौ फोनोसै आरो खोथियाखौ थाब फोनानै लायाबा जोंना अखाया फैगौ आयु जि गोसोम जानानै दं रायजो राजा नोंथांमोन ओइनै नाहरलायो ओइनै बाब ओइनै थाथ'ब्रा ओइ र'ब्रा ओइ बा सिगांलै बा गावसिनाव खोथिया फैगोनखाय बिराद दुगाथारलै बियो र'ब्रा ओइ नोंथां स' रायजो राजा नोंथांमोना नायलांबाय थादो जों खोथियाखौ बोरै फैयो बिराद मावथि हानजा गोजाखा ओइ मोखांखौ देखायदोब्रा एसे ओइ नोंथां वा मोखांखौ देखायदोब्रा र'ब्रा ओइ दिद मोखांखौ देखायदोब्रा एसे बा हाय होनदोलै हाय होनदोब्रा बिराद मावथि हानजा गोजाखा माने नै बा फेन गानलायनानै फैदों हनै बा खोथिया फोखांबाय आदै खोथिया फोथ'वाखै अबावथो थांनाय मोनदोंलाय खोथिया लायनो थांदोंमोन ए जों खोथिया फोनो फैदों ओमफ्राय मा दै जायाखैना नों थांना फैखांबाय बेयाव मेचिन जायाखैना र' होमबा आं थांनि ओमफ्राय नों दा अबाव थांनो अ दा फैफिनगोन दा दे फै दै दे थांगासिनो रायजो राजा नोंथांमोन थांनोसै माबायदि मेचिना जायाखै बे बानायहैनि र' आं साला सिनायाखै बे जेंगाव कमेडि दामालखौ र' मेचिननि खाथियाव सफैबाय आं नै माथो मेचिनानो गाज्रि जायाखैलाय मेचिनानो गाज्रि जायाखै बानायबाय ना जाबाय मेचिना जाबाय अके ना खोथियाखौ फोनो हासिगोन ना होमबा हा होबायानो होमबा फैसै बा खोथिया लांनो जि गोलाव हनै पाइपआ र' थांसै खोथिया फोनो दैयाबो जाबाय जों ट्रेक्टराबो रेडि जानानै दं एबा जों खोथियाबो फोनो जागायसिगोन नै नोंथांमोन दैया गगासिनो जाहां जागासिनो जासिगोन आरो माने मेचिनजोंसो सारनांदों माने अखा द्राम हाबा खोथियाखौ फोनो हायानो खालमासि हिन्जाव लागोननो मालाय माइ गायनानै नै आं आसरित मोनदों माने बिसोर मानसि सानैखौ दिनै लोगो मोननानै खोथियाखौ बोरै फोगोन दा नायलांबाय थानोसै रायजोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो नुगोन आरो ना हट आंबो एसे जावने गावसोरल' रोंगौ बायदि दे मावथि दे जावदो रोंखागौ ना दे नंगौ देखायखादों खदालाबो Simang suzuna, angci gaya tas mohon.